जाय मानसियाहाय निमाहा बियो बे मानसिखौहाय निमाहा होफिननांगौआबो जोंनि खामानि नाथाय बार बार निमाहा बिब्ला खिन्थु मोननाय नङा आरो जोङो बिदिखौ होआ मिथिगौ मासे ससियेल मिडियायावलाय नांलायबाय थानाय जादों नोंसोरलाय इ फान्थाव थाइसेनि थाखायनो इखौनो दानस'गोन आं नै मा खलै बेना दा बेबा सोर जालायखो गोदान फैलायबाय नै दख'नाया ओरैनोबाबो नायनो मोजांखा खिन्थु जोङो दख'नाखौ आरोबावसिन समायसिन होबावनो हायो जेब्ला जोङो बर'नि आगरखौ सोदेरनो हायो दख'नाखौनो बिसोरो मिन्थियाब्ला अब्ला मा लाब जों जेरावखि थाङा मानो दाब दाब जायगायाव थाङा मानो बर' दख'ना गाननो नुबाथाय बावबो बर' दं होननानै जोङो सिनायनो मोनो दख'नानि मान सनमान बा दख'नानि एनाहारि दाखालाम दख'नाखौ नोंसोर गानो जोंनि बर' हारिनि आइजोफ्रा दख'नाखौ गानो दख'नाखौ सनमान होनोबो सोलों A few moments later. खुलुमबाय लोगोफोर आङो मैयानि जालांनाय जाथायनि बागै नोंथांमोनजों फंनैसो खोथा सावरायनो नागिरदों गिबियावनो आङो बुङो जोंहा बयजोंबो मिन्थिजानाय मुंदांखा आदा जन कार्जिनिसिमबो आरो जोंनि गसाइगाव ओनसोलनिनो सिङाव थानाय बिनाखाथा इउनिटनि गासै सेंग्राफोर आंनि बिदायानो जा फंबायानो जा बिसिनिसिमबो आरो जोंनि गामिनिनो गोरों गोरा मानिजाथाव गार्जेनफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय मानो होनोबा दिनै नोंसोरो आंनि गाज्रि साननाय बा खोमसि साननायखौ सोराङाव लाबोबाय दिनै नोंसोरो आंनि बेफोरबायदि गाज्रि आखलखौ नायनानै थाबाय थायोमोनबा सिरि थायोमोनबा आं बेबायदि खोमसि लामाजोंनो थांबाय थागौमोन गाज्रि साननायजोंनो गाज्रि गोसोजोंनो थांबाय थागौमोन मैयाहाय आंनि जिउआव जा खैफोद जानानै फैदों बे खैफोदनिफ्राय बाबा देरसिन आंनि जिउआव खैफोद जानो हागौमोन इयुनावहाय आरोना बेनिखायनो दिनै आं दिनैनो साननो रोंनाय बुजिनो रोंफिननाय जे बेफोरबायदि खालामबा मा जाहैगोन बेखौ सानफिननो रोंनायनि गोहो बोलोखौ नोंसोरनो होबाय आरोना जोंहा आदा जन कार्जि आरो जोंनि गसाइगाव ओनसोलनिनो बिनाखाथा इउनिटनि गासै सेंग्राफोर जोंनि गामिनि गोरों गोरा गार्जेनफोर नोंसिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै साबायखर बावहरनाय थाबाय जाहाथे नोंसोरबो आंनि गोरोन्थिखौ निमाहा होयो बेनोसै आरोना गोजोन्थों 2000 years. हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर गासैबो फेसबुक फलोवार्सफोर आरो नायगिरि बिथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि सोमोन्दै नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय बयबो बुंहरदों नालाय आं बिनि सोमोन्दै भिडिअ लाबोनाय जाहैबाय आरोना आं दा बेखौनो बुंनो सानो बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजोबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना जाहाथे आंखौ निमाहा होदो सानस'नो हायैयाव मिथिस्लाबैयाव लाबोफ्लांबाय माने बेबायदि जागोन इसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन आरोना भिडिअखौहाय एसे One eternity later. लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन आंनि फेसबुक पेज फेमिलि मेम्बार्सफोर आं दा रायजो राजा गासै नोंथांमोनावबो आं निमाहा बिबाय आंनि मोनफा मोननै जाथावै भिडिअनि थाखाय आं दिनै निमाहा बिनाय जाबाय लोगोफोर आरो आं नेक्स्ट टाइम बेबायदि भिडिअ लाब्ला सानस्लाबनो हायैयाव आं बिदि भिडिअ होफ्लांबाय बेनि थाखायनो आं खर' गंग्लायै नोंथांमोननियाव निमाहा बिनाय जाबाय निमाहा होगोन होनना आसा खालामबाय नेक्स्ट जेबो लाब गैया हिनजावफोर जेबो लाब गैया माथो आयंसोलाय नोंबो बिदि रोंगौ आयं गावहा आंबो माने खानसे एसे लोंनायनि आच्छा लोंदोंमोन अब्लाथ' फेदोंमोन खोमा ना आयं मुवाखौ लोंना लानानै मोनसे भिडिअ माने दख'ना लांगा गाननानै आंबो बिदि बानायफ्लांदोंमोन आरो बिनि थाखाय आंबो गासैखौबो निमाहा बियो अब्ला आयं जाबाय नों निमाहा बिदोंना आयं जाबाय एबार नेक्स्ट दे फैदोलाय गोबां लाजिदोंबो गोबां दुखुबो मोनदों लाजिखागोन लाजिनायाथ' जोंबो नुदों अबसे गोबां बोरैबा मोनदों खर'फ्रा खिरिं मिरिं सालाबायदों आङो दाख्लै बावैसो सिगां लान्थं जुग गोदान मडेल गान ओंखारनायाव आङो दख'ना बोखोनानै मोसादोंमोन दे अब्ला नों बुंदो
नोङो फेयामोन ना लोङामोन? बे मोनसेल' मोसादोंमोन आङो आरो बे आं मोनसेल' मोसानाय आं अखानायैनो आङो लोगोफोरखौ गासैखौबो आङो सरि बिदोंमोन आंनि गोरोन्थि जाबाय होननानै। नाथाय नोंनि सरिखौ नोंनि लोगोफ्रा जानो हागौ नैबे खोमाजों खोनायाखै खोमा। ओंखायनो नोंनि भिडिअ'आहाय जेरावबो फेनलाजोबदों। अब्लाबो नों सरि बिनायखाय जोंबो बेखौहाय गनायगोन दे। खिन्थु नोंनि लोगोफ्रासो नोंखौहाय जानो हागौ फोसावदों ना मा होनो? दे जाबाय थाथा। गासैबो नोंसोरो गावबागावनि भुल बा गावबागावनि गोरोन्थिखौ जुदि बुजिनानै निमाहा बिबायब्ला बा गिनानै रायजोफोरनावहाय गावबागाव रिल्स खालाम जुदि नोंसोरो क्षमा बिबायब्ला निमाहा बिबायब्ला जोंबो निमाहाखौ होगोन। जाय मानसियाहाय निमाहा बियो बे मानसिखौहाय निमाहा होफिननांगौआबो जोंनि खामानि। नाथाय बार निमाहा बिब्ला खिन्थु मोननाय नङा आरो जोङो बिदिखौ होआ। मिथिगौ? गोसोआव लाखा।